माथो बुंबावनो, देग्लाय अखायानो गैयाबा। अखायानो गैया। आसार मास दानसेयाव जोंनियाव बहाय आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय। दा हनै हा माखासे दङ गायनो हाया। मा दं, खोथिया रानजोब्बाय। खोथिया रानजोब, खोथिया हर गोजा जाजोबलांबाय। माखौ फुबावनो, माखौ गायबावनो, माखौ जाबावगोनथाय देग्लाय बोसोराव। जुदि सलारफोर थानायमोनब्ला, सरकारा सलारफोरनि जुगाजुग खालामना होनायमोनब्ला, माबा मोनसे सहायफोर होनायबा, होमबाना जोङो बे आबादखौ मोजाङै मावफुंजोबनो हागौमोन। सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै। ओरैनो अखा हायिया सानबेसेसो जाखो? अखा हायाथ' आमथिसुवा बायनायनिफ्राय गैया। आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय, बेनिफ्राय दिनैसिम गैया, अखायानो गैया। जिहेथु अखा हायाखै, आबाद बिफाना माबाफोर खौरांफोर लाफैदोंमोन नामा? गैया, रावबो खबर लाया। गैया, सरकार बिफानफोरनिफ्राय जेबोखौनो सुबिदाखौ मोनाखै जों। रावबो खबर लाफैयाखै। आसाम सरकारखौ मा खावलायदों? आसाम सरकारा अननानै बेबायदिनो रायजोफोरखौ एसे अनसुंथाइ होब्ला आरो खेथि लाइनफोरखौ खावसे बोरि हा दङ, बेफोरखौबो जोङो मोजाङै मावफुंनो हानाय बायदि जुदि सलारफोरनि सिस्टेम हाथाराब्लाबो न'खरनि जे गंसे बेबायदि सलारनि सुबिदाफोर होयोबा जों माने जिउखौ मोजां खांलांनो हागोनखौ आसा खालामो आरो जोङो। जिहेथु देग्लाय अखा हायाखै एबा आबाद मावनायाव गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जादों, देग्लाय ओरैनो बिगायाव बेसेबांसो माइ मोनगोन होननानै नोंथाङा आसा खालामदों? देग्लाय मा खालामनो, गुबुन बोसोराव जोङो 10-12 मन मोनोब्लाबो देग्लाय 5 मन 6 मनखौनो मोनगोन ना मोना? आरो अखायाबा माब्ला हागोन? गैलानो थांबायनो दिना। खोथिया आजिखालिनि खोथिया बैसो गोरलैयाव गायनांगौ, दा खोथियाबो राग'जोबलांबाय। जिहेथु अखा हायाखै, बे सिगांफोरावबो बेफोरबायदिनो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन नामा? बेखौ जोङो माबानिफ्राय बे 1989-88आव खेबसे जादों, आरो गेजेराव खेबसे जालांबाय, नै आरो देग्लायखौबो मोनबाय। देग्लाय मुथथे खनथामसो जाबाय आरो 88निफ्राय जों गोसोआव थानाय बायदिबा। नोंथाङा बे अखाखौ मानि थाखाय हायाखै होननानै नोंथाङा सानदों? बेखौनो सानबाय जों, माथो बुङो नै मबाइल लाग्राफोरालाय अखा हागोन हागोन, अबेथिं थाङो बेथिं नाहरो, ओइथिं जोमै नुहुरो, ओइथिं नाहरो, ओइथिं जोमै नुहुरो। हराव एसे थान्दा जागोन जोमै खोबनानै, हराव उन्दुनाय गरम जायो, बे सानाव सान्दुं नायोब्ला मा खालामबावनो। जिहेथु सरकारा आबादारिफोरनो जेरै PM किसान आसनि होदों, नोंथांमोना बेफोर आबादारि हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन? PM किसानखौथ' जों बहा मोननो, जों हालाय मानसि थाबायनो रोङिया। मोननाय खोनायो बै सोरबा सोरबा एसे देवानि सुरुपनि मानसिफोरखौसो जना जाग्राफोरखौसो मोननाय खोनायो, जों आबादारिफ्रा मोनानो माथो, नागिरफैयानो माथो, जोंखौ खबरखौनो लाफैया। बे समाव आसाम सरकारखौ मा खावलायबावनो सानो? आसाम सरकाराव अननानै होयोब्ला जोंलाय आरो जाम्बा जाम्बि मानसि मा खालामनो, खेथियावनो फोरोंनो होयोब्ला जों एसे एनै मालाबा मालायनि हन्दा हुन्दा भाराफोर लाबोनो सहाय मोनो आरो। बेयावथ' जों माखासे एसे एसे माइ गायनाय नुदों, बेखौ माबोरै गायदों अखा गैयियाव? बेखौ जोङो बै बरिं थुखांना लानाय दंमोन, बेखौ हन्दा सावै सावै बाहायबाय। आवगाय केरासिन हन्दामोन, दा पेट्रल हन्दा, केरासिना गोमाबाय, दा पेट्रलखौ जों दाम बारा होनानै बायनांगौ जाबाय, उफाय गैया। आरो केरासिननि सालायनाय समाव थावा बारा बुरजा जायामोन, दा पेट्रल हन्दायाव केरासिन हन्दायाव पेट्रल सोना होबाय, थावा घन्टायावनो 1 लिटार 1 लिटार थाङो, बा बेसेबां थाव बायनो। जिहेथु जों दानि दिनैनि दिनाव जों मोसौजों हालेवनाय नुनो मोना, दिनै नोंथाङा मोसौजों हालेवदों आरो गोबाङानो जोंनि ट्रेक्टरजों हालेवो, दिनै ट्रेक्टरजों हालेवनाय एबा मोसौजों हालेवनाय माबा मोनसे फाराग दं नामा? बेयो एसे सुबिदा जायो, जुदि ट्रेक्टरबो मोसौबो थायोबा सहाय जायो। आरो मोसौजोंथ' गोदोनि बायदि गायनो हाला, आजिखालि मोसौजों हालेवना हा फोमोननायाव हाजिरा गायग्राफोरानो फैनो नागिरला, माने सहसाव सहसिन लुबैनाय जाबाय बिसोरबो। थेवबो ओरैनो मै हिसाबनि थाखाय आङो लादों आरो हा गायजोखौ फाहाम बोख्लायनो होननानै।